जाजाग्रा मार ना जाग्रा नङा हाब बिदि मोनाव सोलायनांगौ रिसिपेबा मिन्थियोलै नैबे जाग्राया बेलेग जाखायो जाजायैया गोसोम जायोमोन देन्थाया अ जाग्राया गोजा जायो ओइ बैलाय बैखौ नायलाय आरो दा बावैसो माने ओरैबायदि दावराव आजिखालि सोरजोंबा नांलायनाय सोरनिबा भाइरेल जाबाय थानाय नुबाय थादों आङो मबाइल खुलिबानो दावराव जायो नै जोंनानिया आं आसि सुनसै दायो मबाइल खुलिबानो नुयो सोरनिबा नांलायनाय दावलायनाय ओरैबायदि माने थानो हाया माने मबाइलखौ खुलिबानो नुयो माने मबाइल खुलिबानो नुयो सोरजोंबा नांलायनाय सोरनिबा भाइरेल जानाय मोजां फेमास मानसिफ्रानो माथो बेफोरबायदि भाइरेल जालाबायनाय बिराद खोनासोगारदों आङो जाहाथे माने बिदि जानाङामोन आरो जानायखौ आंबो एसे गाज्रि मोनदों बेनिफ्राय जायहा भाइरेल खालामग्रा बिथाङाबो एसे सानै हयै खालामनांगौमोन मा खालामनो जानानै थांबाय जेला बिदिनो मानसिफ्रा एसे माने टारगेट लानाबो थायो सोरबा बायदिखौ माने टारगेट लायो एसे देरबा सोरनिबा देरनायखौ सोरबा नायनो हाया नालाय ओंखायनो एसे साब्रान जानाया मोजां सांग्रां जानाया जों बयबो साफ्रोमबो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव फुङावनो जोङो नै दायो दुब्लियाव थांनो नागिरदों आरो जोंना माने दुब्लिया एसे गोजान जायो नालाय जों ओमफ्राय बाइकजों फैबाय आनिजों ओइ आनि बोरो रब्रा नोंखौबो खोन्थागोन आं दायो नोंखौबो खोन्थागोन आङो आनिया नै गावखौ खोन्थायनो दाय जादों देलाय खोन्था मोजां थाना खोन्थाब्रा मोजां रायलाय मा गेदा गिदि मानसियालाय अबाव थांनो नागिरदों खोन्थादो नोङो ओमफ्राय नों मा जादों खोन्था नों मा जादों खोन्था आं बेरायनो लुबैथारदोंमोन ओंखायनो जों दायो दुब्लियाव थांसै आरो नङा होमबा ना जोंना दुब्लिया बेसे गोजान जोंना दुब्लिया बेसे गोजानथार ना थौदो लोगोफोर बिदिबा थांफाबाय थादोलाय दिनैबो गोदान मोनसे आंनि भिडिअआव गोबाव जाबायमोन आङो बेफोरबायदि भिडिअ लाबोयैया आरो समबो मोनाखैमोन बेनिखायनो गोबावथार जाबायमोन दिनै एसे सम मोननायलाय मैया ट्रेक्टरजों हालेवदों होनना बुंदों एसेखौ एसे खोन्थानोसै आङो जोंना दुब्लिखौ नायनो फैबाय जोङो आनिजों सेल' लोगोफोर बिदिबा थांफाबाय थादोलाय जोङो नै बेनो आरो जोंना लामाया ओमफ्राय नै ओरैजाय जों थांसिगोन दायो दोनबाय साइडआव दोननांगौलै नङाबा आजिखालि ओरैबायदि बाइक सालायखायो थ' इयाव लेवार ओंखारगोनलै लेवार ओंखारगोन थाब थाबाय नै ओरैजायसो थांनांगौ जोंना थौ थौलाय गोलैगोन नामा ओंखायनोथ' साइडआव थाबाय साइडआव एकदम बिराद लेवार दङ राम थु मानसि थानायखाय मोनामदों गोलैगोन दै आस्ते आस्ते है गोलैनो नागिरदों नामा नोंलाय बिराद गाहायखा नै गाहायथार नोंनियाव थाथ' र' थाथ'लै जाम्बियावनो आस्ते गोलैनो हागौलै बोरैबाबा फैद' हाजो गाखोनाय बायदि मोनबाय नामा नोङो बा मानो गोलैजानो गिया लासै लासै हमथालायदोंसो आस्ते गोलैगोनलै चलो ओरैजाय माथावरि सेर थांसै जों दायो सास मानसिफ्रा हालेवजोब्बायानोसै नै फोथाराव दुब्लियाबो ओरैबायदि गोजान ओरैजाय फैजायोमोन जोङो जोंनि बारिजों सिद्दानो नाथाय माने हाब्रु जाबाय नालाय जों ओंखायनो ओरैजाय फैबाय आरो जाय जायगानि जों फैदों बे जाहैबाय माने दैनि प्रटेक्सननि थाखाय बेखौ बानायदोंमोन आरो नै औवा गायजोब्बाय सोरबा माथो बेखौनो एसे खोन्थालांसै नोंथांमोना थांफाबाय थादो आंजों नै आं दा फैयै आङो दुब्लियाव मोनफैबाय आरो दुब्लिखौ आङो मोनफैबाय ओमफ्राय बे जराव एसे दलहा माने दैयानो जाजोब्बाय नै फ्रायबा मानसिया माने खोथिया जायाखै बेनिखायनो माइखौ गायथ'वाखै आरो एबार जोंनिखौ खोन्थानोसै आङो र' मोनथामसो थाबायगासिनो आं दायो हाब्रुआव थाबायनाय नालाय एसे गेदा गेदि जायो नै मैया हालौदों माने खेबसेबो हालौवाखैमोन दिनै हालौनायखौ एसे खोन्थानोसै बिसोरो ट्रेक्टरजों माबायदि हालौना गालांखो हालौनाया जादोंना जायाखै एसे खोन्थालांसै नोंथांमोनहा नायबानो जाबाय एसे ओमफ्राय खोथियाखौ खोन्थागोन आङो दायो माने एवना दोननानै आमथिसुवा बायखांनानै गायनाय जासिगोन आरो मानो होनबा खोथिया जाथ'वाखै नालाय बेनो नै आंना दुब्लिया मोनफैबाय एसे खोन्थानोसै नैबेनो नै मैया मोजां एवना गालांबाय बिसोरो नुदोंना बे दुब्लिया आरो
ओमफ्राय खोथिया जाथ'वाखै नालाय उफाय गैया बे माने मोजां माबाना थाथोंसै हायाबो सेवना थाथोंसै आरो खोथिया नै दासो गोरलै गोरलै खोब माने माला 10-15 दिनसोनि गेजेराव गायजागोन बायदि मोनदां नङा होमबा 10-15 दिनसोनि गेजेराव आरो गायजानांगौ एसे थाबायनोसै आं दाना दुब्लियाव बैनि खोथियाखौ एसे नायनोसै र' माबायदि जादोंना जायाखै खोथिया उफाय गैया मा खालामनो न'आवथ' गायबा गायनो हायोमोन दा मालायनो होबाय आरो मालायनो होबा माने आजिखालि मा होनो ट्रेक्टरजों एवलायलायना होनांगौ जाहैबाय बिदि आरो ओमफ्राय सोरबाया बिदिनो फिनसे एवना होयो अननानै बिदिनो सोरबाया होयो आरो जेनेबा गायग्राजों आरो होग्राजोंसो खोथा नालाय आङो माने दा फिनसे एवबाय ओमफ्राय जेला गायनोसै बेयाव आं फिनसे एवना होबावनोसै माने दैयाबो दंखायो एसे एसे नै बारा दुब्लिया मोजां मोनाखै आरो हाया ना ओरैजायनि मानसिफ्रा दुब्लियाव सोब मुखुब ओरैबो मानसिफ्रा नै गासिबो दुब्लियाव दंजोबो ओइ जरखिजा एसे बोरि माने जोंना हाया जेराव एसे दलहा माने खोथिया जाबानो जासिगोन आरो बारियाव मैखुन बेरदोंलै नै जे जाजाग्रा ना जाजायोथाय एसे खोन्थानो र' आं देह आजिखालि मैखुनफोरखौबो जानो गिनांगौना मेडिकेलाव थांलायलायनांगौ माथो सोरबा सोरबा बिराद जाबाय बिदिनो नै बे जाग्रा ना जाजाग्रा नङि सेस दाउआबो एरजोब्बाय इयाव नै मोनसे बेरदों नैबेयावबो जाग्रासो खोमालै बियो नै ना जाग्रा नामा नैयावबो एसे बेरदों हाफावनि जाजाग्रा मा ना जाग्रा नङा हाब बिदि मोनामसुलायनांगौ ओरै सिफायबा मिन्थियोलै नैबे जाग्राया बेलेग जाखायो जाजायैया गोसोम जायोमोन देन्थाया अ जाग्राया गोजा जायो ओइ बैलाय बैखौ नायलाय हा मा जागोन नोंस्रालाय मा दावराव हाब मा लाखोब्रा हागोन हाया एसे सनना होबानो जायो एसे सननांगौ मा बुस्थुलाय बबाव लांनो सौना खोथिया मा खोथिया माइ बुजियाखै आं अ मिलावसो बैयाव खोब थांनो हागोन आरो बैखौ खालाया बेखौ मैखुननायनि जाग्रा नंना नङा बेनिखौथ' खाना लांदोंमोन आरो मैया जायाखै होमबालाय बेखौ एवदोब्रा दा बेलाय दमाय दायलाय नुवाखै नों हाबाब बे मैखुन बेरनायखौ नुवाखै नों आसुरितलै आफाय दानि मोनसे बेफोरलाय मैखुन ओइ नै एलाय नै इयाव दानि आफाय मोनसे फुना गालांबाय नै बैबो नै ओरैयावबो नै मोनथाम दाउआसो एरखुजोब्बाय नुवाखै नों ओमफ्राय बे हाइजेंआ गाज्रि जाया नै हाइजेंफ्रा एकदम खिलिजोब्बाय फुनांगौ जानांगौल' मैखुनफोरखौबो आजिखालि जानो गिनांगौलै जालायलायदोंनो मैखुन जानानै ओइ जोंनि ओरैजाय गामि खाथियाव दाख्लै एम्बुलेन्स लालायलायनासो लांफैनांदों माने एम्बुलेन्सजोंसोहाय ओरैबायदि नोंथांमोननो एसे खोन्थाबाय दिनै आङो जोंनि माबाखौहाय मा होनो फोथारखौबो एसे खोन्थाबाय ओमफ्राय दहायनो नुखाबाय जानांगौ नङा होमबा खोथियाबो बारा जाखायाखै जौवाखै बिदिनो आरो 10-15 दिननि उनावहाय जागोन आरो जाहाथे माने माने मा होनो हाया सेवना थाथों बा हाग्राया सेवना थाथों होननानै एडभान्सै माने हालेवनानै दोनखाबाय जेला खोथिया जागोन अब्ला माने खेबसे एवबावनोसै ओमफ्राय मोसौजों एसे एवगारनानै गायनोसै आरो बिदि
उफाय गैया मा खालामनो न'आवथ' गायदिया मालायनिसो गायनो होबाय नालाय आङो दायो फैयै फैयै दुब्लिनिफ्राय ओरैजा फैबाय न' फारसे मोनफैफिनबाय आरो इयाव बारियाव मोनसे एसे बिबार मा होनदों मैखुन बेरदोंमोन आजिखालि मैखुनखौबो जानो गिनांगौ ना दाख्लै माने जोंनि ओरैजाय गामि खाथियावनो आरो मैखुन जानानै माने मेडिकेलिस जालायलायनायखाय माने जानो गिग्रा जाबाय आंबो दाना नै आङो दायो फैबाय आरो न' मोनफैबाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों मोजां मोन्दोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामदो आरो दा बावैसो माने ओरैबायदि दावराव आजिखालि सोरजोंबा नांलायनाय सोरनिबा भाइरेल जाबाय थानाय नुबाय थादों आङो बिनि सायावबो माखासे माने मबाइल खुलिबानो दावराव जायो नै जोंनानिया आं आथि सुनसै दायो मबाइल खुलिबानो नुयो सोरनिबा नांलायनाय दावलायनाय हा ओइ बाबा सेन्देल लाना फै सेन्देला आं बेयाव थांदोंब्रा दुब्लियाव ओरैबायदि माने थानो हाया माने मबाइलखौ खुलिबानो नुयो माने मबाइल खुलिबानो नुयो सोरजोंबा नांलायनाय सोरनिबा भाइरेल जानाय मोजां फेमास मानसिफ्रानो माथो बेफोरबायदि भाइरेल जालाबायनाय बिराद खोनासोगारदों आङो जाहाथे माने बिदि जानाङामोन आरो जानायखौ आंबो एसे गाज्रि मोनदों बेनिफ्राय जायहा भाइरेल खालामग्रा बिथाङाबो एसे सानै हयै खालामनांगौमोन मा खालामनो जानानै थांबाय जेला बिदिनो मानसिफ्रा एसे माने टारगेट लानानैबो थायो सोरबा बायदिखौ माने टारगेट लायो एसे देरबा सोरनिबा देरनायखौ सोरबा नायनो हाया नालाय ओंखायनो एसे साब्रां जानाया मोजां सांग्रां जानाया जों बयबो साफ्रोमबो आं नै दायो आथिं सुबाय बबेयाव फुला नोंना फुला माथो गाहायथारलै नोंनालाय नै मा जाखो फुला अबे बायखो माबोरै बायखो बेलाय अबाव ओरैबो दङ ओरैबो दङथ' आरो बिबारा बारदों मा फुल होनोखौलाय नों मिथिया नामा बेखौ मा फुल होनो दावदै फुल फुलसो होनो बेखौ नंगौ ना आदसा दावदै फुल ओरैबो दंना नै ओरैबो होदोंमोन बे गायदों गावहा फुलखौ बोरै मैखुना बेल' माने सेल' नों दानाङा दांनालै नोङो खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नै आं दायो न' फारसे मोनफैबाय आरो न' दसे जिरायनोसै ओंखामबो उखैबाय ओमफ्राय ओंखाम जानानै सोरबा बबावबा थांबावगोन नामाथाय दुब्लियाव नै आं ओरैबायदि जायगाफोरखौ मायदि खालामदों माबायदि माइ बख'गोनलै माबायदि माइ बख'नो खोन्थालाय थैयासै लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामदो नै माने जा गावखौ खोन्थानांगौनो दे होमबा बुंहरदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय हाजासे लाइक आरो शेयार खालामनो हाजासे लाइक आरो शेयार खालामनो लाइक आरो शेयार खालामना हो दे लाइक आरो शेयार खालामना हो थेंक इउ लोगोफोर बाय बाय